त्रिपुरा वुमेन्स फेडरेशन नि फिलब्रै बिसि संसाजामनि सालगै काइनैसि बिसिनति गाबरदि कम्युनिटी हल नगो संसाजाखा बिसिब्रै पुंमानि पालायमं पांडा पांडाओ मानजाखा एमडीसी गणेश देबबर्मा एमएलए मानव देबबर्मा ताई ब्लक प्रेसिडेंट कुहिमा देबबर्मा खबै जॉइंट चेयरमैन राकेश देबबर्मा ताई जतो जुदा जुदा आदं र सरकारा तरीका मुंसा तरीका गाबर के तफानि कक सब नों देबरो सरकारा तो माहाय देबरो के नोंथां तफानि कक सेबिया ताई मुंसा नकुनो मुंसा खाइबिया एडिशन थायो हाने कोन रस्ता चालो खाइ कारा काछिने बलनि अधिकार माना बागे जे चागेदार केसिन बल मामाय नाय और पन्थसिन बल कमानाय बिनि बल बिसि माने हाइ खाइ कारा काइसि रासनि बागे शेष के कारा का आपनो से एशिया जागा तु फाइनान बुसु कथि हाइ जेना के केलाय बागा साव एग्रेन दे थाका नासिकिता तिन बजागा म पालाय जगाय दं जों तिनि अब 17 नং ताकवाजला जन्म जिनगो एडीसी कन्स्टिट्यूशन अंडर सिनी आरो तिनि गाबरदि कम्युनिटी हल सिनी टीडब्ल्यूएफ ब्लक कमिटी बाय लुआजिजाक सिनी बरम नंजक कुहिमा देब्रमा बिनि नेतृत्व ताई चिनारा चंमान जगा सिनी सेंट्रल टीडब्ल्यूएफ नि एडवाइजर कमिटी नि मेंबर तब हाके सिनी वाईटीएफ नि प्रेसिडेंट बरमुनां जुतन देब्रमा अब हाइकिना जों तिनारा गाबरदि कम्युनिटी हल टीडब्ल्यूएफ नि प्रोग्राम हालसानि जे प्रोग्राम अब सकांबाय दानो साखलाजाक अब नरकसान जों गाबरदि कम्युनिटी हल जों जे प्रोग्राम खालायले दङ अबनो बिसिंथिं जों कयनाय जे तिनि जे टीडब्ल्यूएफ नि फाउंडेशन नि बिसिंथै जों सारा त्रिपुरा तिने प्रत्येकटा चिने जे टीडब्ल्यूएफ नि ब्लक कमिटी हो जों हाके प्रत्येकटा ब्लक कमिटी हो हम प्रोग्राम संजोग दङ बने बागैनो जों तिने ओ टीडब्ल्यूएफ नि बिसिंथैनो जे महाराष्ट्र लगिरबै महाराष्ट्र नि बिसिंथै जत सामं खैनाय एक महाराष्ट्र नि दागिमान बिसिंथै सामं खैनाय अबन बागैनो महाराष्ट्र सबसमयनो चिने टीडब्ल्यूएफ नि सबसमयनो बुनिसे सिगां बा हामजागा बुनिसे बारा बरनो जे डिमान्ड खायो अबन बागैनो चिन बवान थुमं दङ जे जबाव जे ब्रै रक सिगां आबु खांखै अ जबा सक्सेस जों आगेनो चिनि हिस्ट्रिकल जों खालाय दङ अब हाइकिनो जों तिने टीडब्ल्यूएफ नि बिसिंथै कटाल खालाय जों आरो जे ब्लक कमिटी नि जे चिने ब्लक कमिटी नि जे फाउंडेशन जे बिसिंथै जों अब खालाय दङने बने बागैनो जत त्रिपुरा हानि जत टीडब्ल्यूएफ नि संगठन दङ आइगा तिनारा खनायपन नौ मीडिया नि माध्यमे खनाय दङनाय र और फायापन बर खनाय दङनाय र बने तिनो जों ककजरा हम हाइकिनो महाराष्ट्र लगिरनाय महाराष्ट्र नि इमांनो जों सक्सेस खालायनाय महाराष्ट्र वान